हेलमेट लाबाखै मोनदांथिया ओमफ्राय जा मिनिथाव खारो बैयाव दङना आदामोनखौ खोबथेनो थाखाय गिनानै ससे थाबायबोबाय आरोना आङो ससे थाबायबोबाय आरोना ओमफ्राय आंल' नङा ओमफ्राय बेलेगा बिदि सासे कलेजनि गथ' ओमफ्राय इबो आरोना इदिनो गिनानै आरोना थाबायबोदों आरो आदामोनखौ नुनानै ओमफ्राय जा मिनिथाव जा मिनिलायखादो जोङो आरोना ओमफ्राय पुलिस आदाया जोंखौ मिथिदो आरोना माने ओमफ्राय आं उनाव भिडिअ केमेरा लाफ्लादो होननानै थगायनाय रखम खालामनानै फैबाय आरो ओरैबायदि खायदा बाहायनांदो दिनै बियो दा जिथुनिखि इन्डिपेन्डेन्स डेनि थांगासिनो जे इयाव चेकिंआव ओंखायनो गासैबो साबधान जा थाइसे गनायानो गनाय नङा होमबा ओमफ्राय थेवबाबो आं जोबोद इन्ट्रेस्टिं मोनबाय नै जोबोद समायना बोरसि दैमा बारनायनि अभार ब्रिज थांनोसै जोंहा बाय बाय दनिसा किउटियानो जोंहा माबिनि चेनेल दंलायो एकदमबारे फुङावनो ओंखारबाय आरोना जोङो लोगोफोर माबार मानो होनना बुङोब्ला एकदम सान्दुंआथ' जिबायदि गोसोम गथ'जों गथायजों सानाव फैनो थाखाय बिराद खस्थ' जायो ओंखायनो एकदम आर्लि मर्निंआवनो जोङो हाखु दाखु तारातारि खालामनानै जोङो ओंखारबोबाय बिदाय लानानै आरोना ओमफ्राय दानिया जोङो थांनोसै न'फारसे ओमफ्राय नै भिउखौ नोंथांमोनालाय जा मोजां नुदों आरोना इसानि बारि उनखैजानि भिउखौ न' उनखैजानिखौ आरोना ओमफ्राय भिडिअ लानो लिंदोंमोन फट' लानो लिंदोंमोन रावबो फैयासै मेख्ला गाननानै थानायखाय आरोना लाजिनानै जोंना कारा बेजों थांसै दा जोङो हेलिकप्टार नै बिसोरखौ गारनानै थांनाय जासिगोन होनदों मार्चबांदोना बिबारखौ मार्च फोसायखादो आं जबा बिबारानो आरोना इयो बिराद गोबावनि उनाव मैसो गारि फैनायसो नुबाय गाखोनो लुबैदों ना बेखाययाव मैसो गारियाव गाखोनो लुबैदों कतनिबो হয় নেকি কি ধান जायखिजाया आर्लि मर्निंआवनो बेबायदिखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय बाखिना लोगोफोर दिनै जेबो मोन्दांथि शेयार खालामथ'ला होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय बाय नानि